हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे लेटेस्ट आपडेट PM किसाननि लाना फैदों लोगोफोर। दा बे नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट आपडेट जागोन लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय आंनि गिबियावनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायहरनाय लोगोफोर, नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना गोदान इम्पोर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्स मोनलांबाय थानो थाखाय फिउचाराव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोजोबलायबानो जाबाय लोगोफोर। दा जोंहा PM किसाननि मोनसे इम्पोर्टेन्ट आपडेट्स फैदों लोगोफोर। दा बे इम्पोर्टेन्ट आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा लोगोफोर, आं फारि फारि A to Z डिटेल्स भिडिअ बे प्रसेसनि गेजेरजोंहाय खिन्थालांबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ खोनासंबाय थालांबानो जाबाय। दा PM किसाननिफ्राय जोंहा मोननैसो लेटेस्ट इम्पोर्टेन्ट आपडेट्स ओंखारना फैदों। दा जोंहा PM किसाननि फैसाखौ नैबे मे मास जोबनाय लोगो लोगो जुन मासावनो सोगोन नालाय, दा बेनिखायनो माखासे खामानिखौ नोंथांमोना मावना लाथारनांगौनो। दा बेनो नोंथांमोननि थाखाय इम्पोर्टेन्ट जानानै फैदों लोगोफोर। दा नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाथारबानो जाबाय। आं दा बे खामानिया मा नोंथांमोना मा खामानिखौ मावना लाथारनांगौ, नङाब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा, बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दा नैबेनो लोगोफोर इम्पोर्टेन्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना 31 मेनि सिगां नोंथांमोना गासैबो जायफोरा PM किसाननि बेनिफिसारि, नोंथांमोना जायफोरा PM किसाननि रांनि अनसुंथाइ मोनो, नोंथांमोना 31 मेनि सिगां नोंथांमोना आधार कार्डखौहाय बेंकजों लिंक खालामना लाथारनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना 31 मेनि सिगां e-KYC खौहाय नोंथांमोना खालामथारनांगोन। बे मोननैयाहाय इम्पोर्टेन्ट नोंथांमोननि थाखाय मेन्डेटरि दै लोगोफोर। नोंथांमोननियाहाय जायफोरनियाहाय e-KYC जायाखै, नोंथांमोननियाहाय बे e-KYC खौ नोंथांमोना 31 मेनि सिगां नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाथारनांगोन। बेनिफ्राय मोनसे जाहैबाय जोंहा मा, आधारजों नोंनि बेंक एकाउन्टजों लिंक गैयाब्ला नोंथाङा बे खामानिखौ मावना लाबानो जाबाय। बे मोननै खामानिखौ 31 मेनि सिगां बिथांमोना नटिस होदों, नोंथांमोननो गोदान नटिस बिथांमोना फोसावना होदों। दा बे मोनसेया थांबाय लोगोफोर। दानिया फैदो जोंहा PM किसाननि राङारि अनसुंथाइ 20 किस्तिनि फैसाखौहाय माला मोनगोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना गोबां मिन्थिखाबाय जानांगौ जुन मासाव मोनगोन होननानै गोबाङानो गोबां निउस पर्टेलफोराव बुंगासिनो दं लोगोफोर। दा थेवब्लाबो जोंहा थारैनो माब्ला मोनमारगोन, जोंहा अफिसियेल डेट ओंखारना फैयाखै। बेनिफ्राय आङो माखासे साइटफोराव नायदोंमोन आरो गोबां सर्सआव मोननाय बायदिब्ला जोंहा जुन मासावनो मोनगोन, बे कारेक्ट जाखाबाय लोगोफोर, डिक्लेयार जाखाबाय। दा जोंना डेट एन्ड टाइमाल' ओंखारनांसिगौ। दानिया नोंथांमोना लोगोफोर जुन मासनि खय थारिखआव नोंथांमोना फैसाखौ मोनगोन होनब्ला नोंथांमोना जुन मासनि 1st and 2nd उइक बेवहाय नोंथांमोना मोननो हागौ दै लोगोफोर। बेवहाय डिक्लेयार जाखाबाय, अफिसियेलि बेवहाय डिक्लेयार होखाबाय लोगोफोर। नोंथांमोना जुन मान्थनि 1st नङाब्ला 2nd उइकआव नोंथांमोना PM किसाननि 20 किस्तिनि इन्सट्रुमेन्टखौहाय नोंथांमोना मोननो हासिगोन आरोखि लोगोफोर। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय गोबां खोथा मिथिनो मोनबाय। दा नोंथांमोना मेन्डेटरियाहाय जाहैबाय e-KYC खौ नोंथांमोना मेन्डेटरि 31 मेनि सिगां नोंथांमोना खालामना लाजोबथारनांगौनो। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय जोंहा आधार आरो बेंकजों लिंक गैयाब्ला नोंथांमोना खालामना लाथारबानो जाबाय। आधारजों बेंकजों लिंक जायाखैब्ला नोंथाङा पस्ट अफिसाव थांनानै DBT एकाउन्ट खुलिबानो डाइरेक्ट नोंथाङा आधारजों बेंकजों लिंक जागोन नोंनि बेंक एकाउन्टआ। बेनिफ्राय नोंथाङा माखासे खामानि जायफ्रा नंगुबै आबादारि, गावनि नंगुबै निजा हानि नामावहाय नोंथाङा PM किसाननि राङारि अनसुंथाइखौ मोनबोगासिनो दं। दा नोंथांमोनाहाय सिगांनिफ्रायनो बुंहरखानाय जादोंमोन, नोंथांमोनाहाय CSC सेन्टाराव थांनानै नोंथांमोनाहाय मा खालामनांगौनो, फार्मार रेजिस्ट्रि कार्ड नोंथांमोना बानायनानै लानांगौ होननानै। दा नोंथांमोना गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजोंहाय। दा नोंथांमोना बारा गोबाव सम नेनांला लोगोफोर, नै बारा गोबाव सम गैला। नैबे मे मासआ जोबना थांगासिनो दङ लोगोफोर। दा नोंथांमोना जुन मासाव नोंथांमोना 1st नङाब्ला 2nd उइकआवनो नोंथांमोना 20 किस्तिनि PM किसाननि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोनथारसिगोन लोगोफोर। नोंथांमोना एसे नेबावनांसिगोन। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स PM किसाननिफ्राय, बेनो इम्पोर्टेन्स नोंथांमोननि थाखाय ओंखारना फैदों लोगोफोर। दा नोंथांमोना बे भिडिअखौ गासै लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो, जाहाथे बयबो मिन्थियो आरो माखासे आद्रा थानाय खामानिफोरखौ नोंथांमोना मावना लानो हायो। दा बेनोमोन, नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार।